गुड मर्निं मा होनो आसा खालामो नोंथांमोना बैसोनि उनाव गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंहाबो गासिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव फिसा सानैयाबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आंनि फिसायाबो मोजाङै दङ ओमफ्राय मा होनो आं माने ब्लग लाबोलायबाय आरो दिनै आं दिनै फुङावनो सिखारनानै मा खालामो मा मायो बेफोरखौ नोंसोरनो माने देखायलांनो ओरैनानै माने आं ब्लग लाबोनाय जादों आरो ओमफ्राय लोगोफोर मा होनो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय आरो सोरबाफोर दासिमहालागै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होखादों आरोना माने मा होनो आं माने गोदान माने ब्लग लाबोबा जाहाथे नोंथांमोना फार्स्टआवनो नुनाय बायदि आरोना नायनो हागोन आरो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन थांनाय बायदि स' गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना आं दा मा होनो मन्दिराव साथि लगायनो नागिरदों आरोना दिनै गुरुबार नालाय ओमफ्राय माने बेखायनो आङो माने फार्स्टनिफ्राय माने आं मन्दिराव दा आलारि बाथि लगायनो नागिरदों नोंथांमोननो माने फार्स्ट
बाखिनियानो सानजौफुनि ओंखाम संनाय